सोलोंदों सोलोंदों नै हालाबाय थानोसैलाय माखौ हागोन दङ मेरला नै बाथाम थुख्राफोर दङ होखावनोसै हानाया सोलोंदों न' लुनो सोलोंदां। खोथा गैया आंनाव। नै माबायाव जावगासिनो दं। गोबोरजों गोबोरजों हाजों सरखारनि गोबोर रासायनिक गोबोर बियो। खामानि मावहोलां सल' खोन्थाहोलां खामानि मावहोलां सल' खोन्थाहोलां। गोदो गोदो बेबायदि रिजार्भआव खोनादोंना गोदो रिजार्भआव बेबायदि रायजो जानाय दङमोन। बेदिनो 20-30 न'खरसो रायजो जादों आरो बे रायजो जानाय न' गुदियाव मोनसे जाम्फै दंमोन दै बोहैनाय जाम्फै। बिराद मोख्राफोरबो मोख्राफोर माइ गायबाबो बेनो आबाद मावलाबाबो बेनो मोख्राफ्रा जि जायो होबाय थानांगौ। आरो बे जाम्फैयावनो बै गथ' गोनां हिनजाव मानसिया गावनि माने गथ'नि खिथाबखौ बे जाम्फैयावनो सुयोमोन आरो जाम्फैयावनो सुयो नालाय। र' होमबा नैबेखौ ओरै दोनहरनि आं ओमफ्राय जाम्फैयावनो सुयोमोन आरो ना बेखौ सुनांगोन बा ना ओमफ्राय जाम्फैयावनो सुयोमोन आरो दा जाम्फैयाव सुयो नालाय दानो बेबायदिनो गथ'खौ बिखुङाव बादों बेनिफ्राय खिथाबखौ माने दैयाव जाम्फैयाव दैयाव ओरैनो माबा खालामनानै मा होनो बिदिखौ बर'आव जेनेबा दासेबदों आरो ओरै दासेबनानै ओरै ओरै दासेबनानै ओरै ओरै सुदों आरो सुनानै बेनिफ्राय मोख्रायाबो जि दालायनिफ्राय नाहरो दालायनिफ्राय मा खालामदों बेलाय मानसियालाय सानबाय खोमा ओमफ्राय ओरै दासेबदों ओरै सुदों दासेबदों ओरै सुदों ओरै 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 खालामदों बेबायदिनो मोख्राया जि नायनानै लाबाय मा खालामनाय जादों बेलाय मानसियालाय ओरैहाय मानसिया सान्दुं गोसाजों जाबजों बेबायदिनो गथ'आबो गाबनायजों गथ'खौ दानिया मा खालामबाय बे न' लुनायावनो बै मिस्ट्रिफ्रा एसे माबाथों मा होनो थाब थाब हाथों बेखायनो खोन्थादों आरो सल'खौ। ओमफ्राय मोख्राया बेबायदिनो नाहरबाय थायो गथ'आबो मानसिनि गथ'आबो गाबबाय गाबनाय लोगो लोगो मा जाहैबाय दानिया ओरै सिगांथिं लाबोनानै ओरै सिगांथिं लाबोना आरोना मानो गाबबाय थायो नोंलाय होननानै थाफ्लियाव थाक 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 बुबाय आरोना थाम थाम बुबाय नालाय दानिया गथ'आ बांसिन गाबबाय। दानिया मा जाहैखो मोख्रायाबो दानिया सोलोंफानो हमबाय मोख्रायाबो फिसा दङ मासे बिनाबो बेहाबो बिखुङाव बानाय आरो मोख्रायाबो बेनिफ्राय दानिया बिदि गाबो एरियो आरो बिदि गाबनायाव आरो मानो लावसो सिरथ' सिरथ' नै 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 होननानै थाफ्लियाव थाम थाम बिमाया बुबाय आरो मानसि बिमाया। दानिया मोख्रायाबो नुहुरबायना गावनि फिसाखौ एकदम सिगांथिं लाबोनानै था था होना होबाय मोख्रायाबो। हरनि दे माबा ओमफ्राय बिदिनो खामा होदो ओमफ्राय बिदिनो था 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 बुबाय आरोना दानिया बोरैबा ओरै जानायजों गावनि फिसाखौ बुनायजों ओरै जि दासेबनानै ओरै ओरै सुनायखौ नुहुरनानै मोख्रायाबो सोलोंफाबायना। ओमफ्राय दानिया मानसिया सानबाय साला बे मोख्राया आं जेखौ मावदों बेखौनो मावफादों बेजों मावदों बेखौ मावफादों आंहा ओजों गथ' गाबनायनि टेनसन आरो आंनि जिथु खामानि जि सुनाय खिथाब सुनाय आरो बेखौ आरो सोलोंफादों आरो गथ' बुनायखौबो सोलोंफादों मा फाफि मोख्रासो बिलाय मोख्रायाबो सोलोंफानानै मोख्राखौ रायबाय आरो मानसिया। दानिया रायबाय नालाय माथो खालामबावनो माने गोसोआवबो साननानै थाबाय रायबायबो गोसोआवबो साननानै थाबाय नोंनि आं बेबायदि खामानि मावफुबाय थानाय माबाबाय थानायाव आंखौ साला नोङो बेबायदि आंजों सोलोंफादों न' खाथियाव मोननाय मोनबा साजा होथारगौमोन आं सानबाय आरो मानसिया। बेबायदिनो दाना सान्दुं गोसा, दाना गथ'आ गाबबाय थानाय मानसिया गथ'आ गाबबाय थाबाय नालाय, दानिया मा जाबाय, जिखौथ' सुखांबाय, दानिया गरम नालाय गुदुं गरम बिदुं जाबाय नालाय, दानिया मानसिया गावनि फिसालाखौ बानायखौ एंबाय आरो एंनानै एंबाय आरोना मा गथ'खौ एंबाय आरो एंनानै बिनिफ्राय दानिया दैयाव सुस्राबाय आरो माबा थुखैनो नागिरबाय आरो मानसिया। दा मानसिया थुखैबाय ओरै एंनानै, बिनिफ्राय बोरिनिफ्राय गावथ' बोरियावमोन नालाय गावबो दैयाव ओंखारबाय, ओमफ्राय बोरिनिफ्राय फिसालाखौबो दैयाव लाबोनानै थुखैबाय। मोख्रायाबो लासैनो दै गुदियाव फैबाय, फैनानै बिनिफ्राय दानिया मानसिया गावनि फिसालाखौ साबोन होनानै थुखैबाय। गोदोनियाथ' माथि साबोनसोमोन, माथि साबोनजोंनो खर' होनाय मोदोम होनायमोन आरोना। ओमफ्राय माथि साबोनजोंनो हानि साबोना बेजोंनो माने गथ'खौ खर'आवबो माबाना मा होबाय, मैला मैथाफोरखौ हुख' हुखा होबाय, साबोनजों होबाय। दानिया बिनिफ्राय आथिं आखाइखौ ओरै खालामबाय, आथिं आखाइफोरखौ माबालाबायबाय। मोख्रायाबो दानिया दै गुदियाव फैनानै गावनि फिसाखौ ओरै एंनानै ओरै ओरै दैजों ओरै ओरै खालामफाबाय आरो मोख्रायाबो गावनि फिसाखौ ओरै ओरै खालामफाबाय। बेनिफ्राय दानिया मानसियाबो बिनि स्वभाब सरिथ्रखौ दहायनिफ्रायनो नुखाबाय थाबाय, र' बेखौ साजा होनां सानबाय खोमा मानसिया। थायै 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 थानानै बिनिफ्राय मोख्राया बो थुखैबाय। बेनिफ्राय मानसिया फिसालाया मानसिनि फिसालाया गाबदोंमोन नालाय थुखैनायावबो, बेखौ खाफियाव थाब थाब बुबाय नालाय, दानिया मोख्रायाबो गावबो मानसि बुनाय लेखा सोलोंफाबाय गावनि फिसाखौ, बेहाबो थाब थाब बुबाय आरो मोख्रायाबो दा बुबाय, ओजों सोलोंफायो। बे ओरै नाहरलायबाय हिनजावा, जोंनि मानसि हिनजाव, बे नाहरलायबाय नुहुरलायबाय आंनि जिथु गथ' थुखैनाय खिथाब सुनाय गासिबो सोलोंफादों। बे नाहरबाय थाबाय दहायनिफ्रायनो रागा जोंखादों। दानिया मा जागोन बेलाय, दानिया खिथाब एरि सुनायफ्रा गासिबो ज' दङमोन। दानिया गथ'खौबो थुखैखांबाय, थुखैखांनानै बेनिफ्राय दानिया मा जाहैबाय, गथ'खौ बिमाया ओरै बामनानै ओरै लाबोनानै ओरै बिखुङाव लानानै ओरै गंबाय आरोना, गंनानै दानिया जिखौबो ओरै हरनानै ओरै खालामनानै ओरैनो बाबाय आरो ओरैहाय मानसिया बाबाय आरो। दानिया मोख्रायाबो लासैनो गाखोबाय, गाखोनानै बिनिफ्राय बेहाबो लासैनो ओरै खामलायनानै ओरै बाबनानै लाबाय आरो जि गल'ल' नाहरबावबाय मानसि बानायखौ। दा बिदिनो जाबाय। दा बिदि जानानै दानिया थांनोसै समाव गाहायाव ओंखारनानै दै गुदियाव ओंखारनानै आथिं सुबाय आरो बियो मानसिया ओरै आथिं सुबाय आरो गंनानै आथिं सुबाय। मोख्रायाबो गोजौनिफ्राय फैनानै दै गुदियाव फैबाय आरो गाहाबो जख' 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 खालामखाबाय मोख्रायाबो। दानिया मानसिया लासैनो दै गुदियाव फैनानै बैयाव गन्द्राय मोनसे दंमोन, गन्द्राय, बे गन्द्रायखौ ओरै हाननानै ओरै बिखुंथिं लाबोबाय आरोना, ओरै बिखुंथिं लाबोनानै ओरै खालामनानै बै दै गेजेराव गन्द्रायखौ आरोना, बेबायदि गन्द्रायखौ आरो बिदि गन्द्रायखौ ओरै खालामनानै बेनिफ्राय एकदम दै गेजेराव ज्राव गारहरबायना। दाना मोख्राया मा सानबाय, गावनि फिसाखौनो दै गेजेराव ज्राव गारहरबाय। बेबायदि जादों रायजोफोर। बेखायनो बै सोलोंफानायाव जिब जुनारफ्रा बेफोरबायदिनो गावबागाव आन्दायो। बेखायनो सिक्खा होजादों मानसिजों, मानसि जेखौ मावदों बेखौनो जायो नालाय बिसोरो, आरो मानसि जेखौ खामानि मावो बेखौ मावफायो, अख्रा नालाय बेखायनो बिदि जायो। बेखायनो ज्राव गारहरबाय, गाहाबो गावनि फिसाखौ ज्राव गारहरबाय। दानिया मानसिया आरामसे माथोथे गावनि फिसाखौ लानानै दं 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 थांबाय। मोख्रायाबो गावनि दंफां सायाव बारखोनानै ओरै ओरै जानानै जालाजोब्बाय आरो। नायहरलागासिनो दं आरोना। गावनि फिसाखौ। दानिया उनावहाय नुबा लांदां लांदां मोनबाय। दा मोख्राया ओरै सानस्रि सानस्रि फिसाया सानस्रि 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 दै गेजेरजों नुब्ला नै बेफोरबायदि जादों आरो। एरदोंना माबाफ्रा मा होनो धालाय होनायफ्रा नै बे धालाय गोजा धालाय होगासिनो जों दा। लेंथार दालाय। लेन्थार धालाय होदों लेन्थार। औ लेन्थार धालाय होगासिनो दङ। सासेया नै मावनानै जानांगौ बेबायदिनो नै नै लालायबाय दानिया नै माबा लेन्थार होदों लेन्थार लेन्थाराव धालाय होदों जों खामानि मावलागासिनो दङ।